जोबोद दुखुनांथाव आं दिनै इउपिपिएल आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायनो लुबैदों आरो आसाम सरकारनिसिम आरो सेन्ट्रेल सरकारनिसिम दिनै बिथाङा एनडिएफबिनि गायसनगिरिमोन बिथांखौ जत्न लानांगौ जोंनि सारा बर' जाथियानो साफ्रोम बर' जाथियानो दा आङो बे बुहुमनि बर' माहारिफोरखौ आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बिथाङा मोजाङै मोजां बेयो कभिड-19 जे पजिटिभ केस मोनदों होननानै मिथिनो मोनदों जाहाथे बिनिफ्राय बेयो उदां जानो हायो मोजां सिकित्सा मोननानै आरो बिनि थाखाय रायजो राजा आइ आफा बयनिसिमबो आं खावलायनो लुबैदों जाहाथे बयबो बिथांनि मुङाव आर'ज गाबो जाहाथे बिथाङा मोजां बारग'थों आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे आसाम सरकारा थाबैनो बेखौ फाहामथायाव मोजाङै फाहामनाय बेबस्थाखौ खालामनांगौ आरो बियो मोजां हामनांगौ बेनि थाखाय आङो आसाम सरकारनिसिम आङो गुरै खावलायो जाहाथे बिथांमोना बेखौ मोजां सिकित्सा होनानै थाबैनो रैखा होयो दैबानाजों गोबां बुंनो थाङोबा सारा बिटिसियावनो गोबां दैबाना साग्लोबसारनानै दङ दा नैबे आं दा मोनसे सुबाइजार होननाय मोनसे रिलिफ केम्पआव दंफैयो दा बिथांमोननिफ्राय आं मिथिनो मोनदों 115 घर बिथांमोनहा गोबां आलाय सिलाय जाबाय धोन सम्पति नस्थ' जाबाय हरनि गेजेरावनो दै देरनानै बिथांमोनहा आलाय सिलाय जादों मोनथाम जायगायाव थानो गोनां जाबाय दा जानायनि फारसे गोबां खस्थ' आरो थानायनि फारसे गोबां खस्थ' जादों मानोना दा कभिड-19नि थाखाय जोंहा डिसटेन्स होननानै बुंदोंमोन नाथाय बे डिसटेन्सखौबो मानिनानै थानो हानाय बिदि बेबस्था गैया मानोना मोनसे फरायसालियावनो गोबां न'खर थानो गोनां जाबाय दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों आं दिनै इउपिपिएल हान्जानि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै जाहाथे सरकारा थाबैनो बेखौ एक्सन लायो बिथांमोननि जानाय थानाय बेबस्थाखौ खालामो बेनि थाखाय आङो सरकारनिसिम खावलायो जाहाथे सरकारा थाबैनो बेखौ आखायाव लानांगौ आरो बिथांमोनखौ थोजासे हेफाजाब होनांगौ जिहेतु जोंनि ओनसोलाव दैबानाया प्रत्येक बोसोर जायो बिनि सायाव पार्मानेन्ट सलिउसन लाया बिनि सायाव मा बुंगोन आङो प्रत्येक जोंनि ओनसोलाव जानायनि माखासे जों नुहुरनो मोनो खारनफोरखौ मानोना खुनु प्लेनिं लायाखै बुंनो थाङोब्ला बिटिसि सरकारा बेफोर दैनि फारसे जुदि माबा मोनसे प्लेनिं लायोमोनबा दिनै बेफोरबायदि जानो गोनां जानाय नङामोनदां होननानै साननाय फैयो मानोना प्रत्येक बोसोरावनो जाबाय थायो दिनै 17 बोसोर दिनै जिफोरा बिटिसि सरकाराव दंमोन बिथांमोनहा बेफोरखौ जुदि 17 बोसोरनिफ्रायनो एसे प्लेनिंखौ खालामबोबाय थायोमोनबा जोंनि रायजो राजा आइ आफाया बिदि खस्थ' मोननांनाय नङामोन जों नुनो मोनदों दिनै दंग' दंला गैयिनि थाखाय गोबाङानो माइ गायनो थाखाय सोरबाया दंग' दै लायदों बेफोरावबो जानानै फैदों आरो गोबां बिदिनो दै गिदिरफोरा खुरखानानै फैदों दा बेफोरखौ जुदि माबा मोनसे प्रटेक्शननि जुदि प्लानिंफोर लायोमोनबा जुदि दैबानानि फारसे बेफोरबायदि प्लानिंखौ लानाय मोनबा बिदि जानाय नङामोन दा बेनिखायनो आङो नै दादि गभर्नर जे जोंनि बिटिसिआव गभर्नर सामलायगासिनो दङ बिथांनिसिम आं खावलायनो लुबैदों जाहाथे गभर्नराबो बे जोंनि बे बिटिसि हालामखौ जाहाथे मोजाङै मोजां थाबैनो एक्सन लायो बे रिलिफ केम्पफोरखौ जानाय थानायनि थाखाय बेबस्थाखौ खालामो बेनि थाखायनो आङो गभर्नरनिसिमबो आं बिथांनिसिमबो खावलायनो लुबैयो